Hello friends, गिबियावनो आंनि जानो गोनां सना आरो जानो गोनां बिहाव बिखुनजोजों लोगोसे नोंसोरखौबो गासिखौबो आंनि बर' हिन्दी रस्टार इउट्युब चेनेलाव फैनो गोसो गैयाबाबो बरायनाय जाबाय। आरो मोनसे गोनां खोथा, बे भिडिअखौ जायनोखि दासिमबो माइब्रा बिदैखौ दौनो पारमिसन मोनाखै बिसोरो बे भिडिअखौ दानाय। मानोना बे भिडिअआव माखासे माइब्रा बिदै लोंखांबा ओंखारग्रा रावफोर बाहायनाय जादों। आसाम फेसबुक में वायरल हुई कुछ वीडियो के ऊपर गन मारने जा रहा है। होमबा इसोरनि मुं लानानै लेट्स स्टार्ट द भिडिअ। जय केरी बाबानि जय। हागुनालाय ने आथिफोरावनो बे बछड़ी वाले बोरायखौ नायलाय, बिगुरनि फिसौजो फिसौज्ला मोनलायनाय बैसो जाबाय, नाथाय थेवबो सासे जबावगोनसो। अरे बा बछड़ी वाले चाचा बा। रस्सी जल गई पर बल नहीं गया। हागुनालाय ने आथिफोरावनो हाबायासै खियानो जाया बिगुरनि, नाथाय बे आबौनो थांखु नांग्रोगौ बेहेनसद। लाजिनानै हिनजावाथ' मोखांखौनो देखायखायासै। बिनिखायनो बुङो जारौ, फरायनाय लिरनायखौ गारनानै दा था बेराय बेराय, नङाबा मोनगोनबो हौवा बोराय। 1 मिनिट, आं एसे दाउट जादों। बिमा सिखानि बियो हिनजाव गोदानसो ना हिनजाव गोजामसो? आप लोग को क्या लग रहा है? कमेंट करके जरूर बताना बेहेनसद। बेफोरबायदि हारामि बोरायफोरनि थाखायनो बर'फोरनि गेजेराव जेरै इन्डियायाव कर'ना भाइरासनि केसआ बांबोदों, बिदिनो बर'फोरनि गेजेरावबो सिंगेल सेंग्राफोरनि अनजिमाया सानफा एफा बांबोगासिनो दं बिगुरनि। बेहेनसद बर' सिख्लाफोरा एसेबां बेबायदि सिंगेलफोर दंबा आं दासिमबो बोरै सिंगेल? नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। जाराव, नों सिन्था खालामनाङा, नेक्स्ट हलियाव सानैजों गेलेगोन। नों आंनिजों गेले, आं नोंनिजों गेलेगोन। आरे रे, मा सानदों नोंसोरलाय? हलि पाउडारखौसो होनदों। माने बिनि हलि पाउडारजों आं गेलेगोन, आंनि हलि पाउडारजों बियो गेलेगोन। तुम लोग भी ना यार। आरो जारौ, मबाइल नाम्बाराबो हरखादोसो आंनो, आं कल खालामनांगोन ना नोंखौ। लाम्बा 92 85 32 46 50। र जारौ, लासै लासै। 9685324650। रुको, अभी कॉल करता हूँ मैं। हेलो जारौ। बोटी बोटी कट हुए मदरचोद। अरे यार, इसने तो मेरा छूतिया काट दिया यार। दुक्कु दादा दुक्कु लोंना आसल बुरिया माथो हिट जाखादों बा हिट जाखादों बा हिट दुक्कु दाजा बांद्राय दुक्कु दाजा हौवा बैथालानि थाखाय। ओ तेरी मा कि सिख्लाफ्राबो आजिखालि खम नंला, सेंग्राफोरखौसो ब्रेकआप जाबा बिदि लोंनाय नुयोमोन आं बेहेनसद। बिनिखायनो खानसारा बुङो, प्यार एक धोखा है पर ले बेटा ये मौका है। दुक्कु दादा दुक्कु लोंना आसल बुरिया माथो हिट जाखादों बा हिट। आरे लावरे काबाल, माइरं रन्दै लोंनायालाय मालानिफ्राय हिट जाखालायखो? कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ब्रेकआप जानाय सिख्लाफोरनि थाखाय आंनाव मोनसे स्किम दं, बिनिखायनो सिन्था दाजा।
बे दुनियानि गासिबो ब्रेकआप जानाय सिख्लाफ्रा आंनि गोजा उन्दैबाबो गेदेरबाबो गासिबो आंनि जोब ओरै फैलाय बे दा नायबाय थानायाबो आंनि माबायदि मोनखो स्किमखौ शूटिया आ गया लाइन मारा पता है कौन हूँ शूट मारी हम जिगुन ना बाटिगुन सुनो सीनंग रायलायना होदोना बियो सोरजिखौ कुमायो आंखौ मानो गारखो बियो आंखौ दागारथों आं बिनि थाखाय थैगोन आं थैनानै थांगोन आं बिनि थाखाय नों आंखौ गोरोन्थि सान लोगो आंनि आंगो लोगो दखान अबाय मानो थैनो जारौ जोंखौ लाना जों ओरैनोसो सिंगोलफोरनि लाइनाव गसंनानै दं हेनसट जोंखौ खनसे गोसो थोनानै नाय 40 बोसोरसिम गारनाय नङा जों आरो जारौ बे नोंनि आंगो लोगोआनो नोंनि बयफ्रेन्डनि गोदान गार्लफ्रेन्ड आं माथो गद मोजाङै थाल्ला बडिगार्ड फिल्म नायखादों दा आं जेबो साना बिनि थाखाय आं जिउ संसार गासैखौबो बावजोबखाबाय बे आंखौ गारहरबाय बियो आं थैगोन बिनि थाखाय आं थैगोन ओइ बयफ्रेन्डजों गारजानाय सिख्ला दानि जुगाव ना देहा सोलेरबावनायजोंल' जेबो जाला बिमा बिफानाव गुरलाबबो थानांगौ आरो मा थैनो बेलाय बे हेनसट सोरबा दायथैनो फैदोलै बेनो थैथारथोंसै साला बिनिखायनो गेदेर गोलावफोरा बुङो सेंग्राफोरखौ मोजाङै नायबिजिरनानै गोसो थो नङाबा ब्रेकआपनि उनाव गाबनांगोनबो मोथो स' गाइस दिनैनि थाखाय एसेनोसै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक बानाय शेयार बानाय आरो कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे खाथियाव थानाय घन्टानि सावगारियावबो बुनानै अल नटिफिकेशनाव सेट खालामनानै ला मानोना जेब्ला आं नोंसिनि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैयो अब्ला बयनिख्रुइ सिगांसिन नोंसोरो नुनो मोननायनि थाखाय स' बाय बाय सी यू वेरी सुन थैंक यू फॉर वाचिंग